हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ गासिबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायबाय दा जोंहा मोनसे प्राइभेट कम्पानि लिमिटेडनिफ्राय अफिशियेल नटिस फैदों दे लोगोफोर जोबोद नोंथांमोननि थाखाय दुखुनांथाव आरो जोबोद गाज्रि खौरां जागोन बेयो दा जोंनि बे मबाइल रिचार्ज कास्टमार अपारेटर्सनि थाखाय कास्टमारफोरनि थाखाय मबाइल रिचार्ज सोग्रा कास्टमार्सफोरनि थाखाय बे मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो गाज्रि खौरां लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था खोनासंलांबाय था आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय आंनिफ्राय बेखौनो गुरैयै नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाग्रोबाय दा जोंहा नैबे एयारटेल आरो जिअ बे मोननै कम्पानियाहाय बे जुलाइनिफ्राय आगस्टनि गेजेरावहाय गावसिनि प्राइस थारिफ हाइकखौहाय बिथांमोना बारायनो सानदों दै लोगोफोर बारायनो नागिरदों बिथांमोना रिचार्जनि दामखौहाय बारायनो सानदों दानोथ' जोंहा ओरैनोब्लाबो मबाइल गिदिरावहाय बिदिनो ओरैनो हमनानै ला 250 300 350 बेबायदिबासो जाखायो आरो जोंहा बिनि सायावहाय बिथांमोनाहाय माखासे एयारटेल जिअ बेबायदिनो बिएसएनएल भडाफन आइडिया बिथांमोन बायदि प्राइभेट लिमिटेड कम्पानिफ्रा रिचार्जनि प्राइसखौहाय हाइक खालामनानै बारायनानै होब्लावोबा जुदि बिथांमोना रिचार्जनि दामखौ बारायबावोब्ला दा जोंनि थाखाय बे मोनसे गाज्रि खौरां आरो जोङो माब्रैहाय बेबायदि एफाबां बुरजा जोङो मास मोनसेयावनो बेबायदि रिचार्ज सोनो हानो दा बेसो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां जानानै फैदों लोगोफोर दा बिथांमोना बेसेबां पारसेन्ट बारायनो सानदोंनो आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों जे बेखौ नोंथांमोना जाहाथे मिथिनानै लाखायो आरो बिथांमोना बेखौहाय डिक्लेयार होखाबाय नै माखासे पर्टेलफोरावहाय जुलाइनिफ्राय आगस्टनि गेजेराव बारायगोन होननानै प्राइसफोरखौहाय दानि बाव बुंदों नै दा टेलिकम्स एनाउन्स मेजर टारिफ हाइक्स इन जुलाइ लास्ट इयार माने जुलाइ बे मासनि नैबे बोसोरनि 2025 बोसोरनि जुलाइ दाथ' जुलाइ हाबगासिनो दं दा लोगोफोर दा जुलाइनि लास्ट थारिखनिफ्राय बिथांमोना मा खालामगोननो जायखौ होनो ARPU माने एयारटेल्स एभारेज रेवेन्यू पार इउजार्स होनो बेनिफ्राय QOQनो क्वार्टार अन क्वार्टार बेनि प्राइसखौहाय बिथांमोना मा खालामनो नागिरदों नायदो ARPU नि प्राइसखौ बिथांमोना 5% ग्र' खालामगोननो दा साननानै नायदो 5% ग्र'बा बेसेबां जायो बे रिचार्जनि दामनि बारायनाय बेसेन नङा दै लोगोफोर बिथांमोनाहाय गावसोरनि ARPU नि प्राइसखौसो बिथांमोना 5% खालामना होगोन आरो बिथांमोना ARPU नि माबाखौनो 5% ग्र' खालामखायोब्ला अब्ला हमनानै लाखादो साननानै लादो नोंथांमोना रिचार्जनि दामा बेसेबां जाहैबावगोन बेसेबां पारसेन्ट बारायगोन आरो क्वार्टार अन क्वार्टारनि प्राइसखौबो बिथांमोनाहाय बेबायदिनो 5% खालामगोननो ओमफ्राय नै एयारटेलना बे 5% जाहैबाय ओमफ्राय जिअ'निया नायदो नै ARPU नि जिअ'नि इंक्रिज खालामगोननो बिथांमोना 3.8% दा बेबायदि बारायोब्ला नोंथांमोना साननानै लादो बेसेबां जाहैगोन जोंहा दानि बाव होबावदों नै लास्ट इयार इन जुलाइ एयारटेल वाज फार्स्ट टु एनाउन्स ए मेजर टारिफ हाइक फलोड बाय जिअ एन्ड भडाफन आइडिया अल अफ देम इंक्रिजिं द रेट्स बिटुइन 10 and 27% माने जिअ आरो भडाफन आइडियाखौ संदाननानै बिथांमोना जुलाइनि लास्ट मासनिफ्राय एयारटेल आरो जिअ बे कम्पानि मोननै प्राइभेट लिमिटेडाहाय रिचार्जनि दामखौ बेसेबांसिम पारसेन्ट बारायगोन होनदोंनो नायबानो जाबाय 10 to 27% दा 10% बा बेसेबां गोलैयो जोंहा गोबां बुरजा गोलैयो 10 निफ्राय 27% बे मा बेहाय मिडियामसो दोनदों बेवहाय मिडियाम दं 10 निफ्राय 27 हमनानै लायोब्ला अब्ला बियो 10 आवहाय गोलैनाय नंखाला बियो 15 15 20 25 बेबायदि पारसेन्टआवसो बिथांमोना बारायनो हागौ रिचार्जनि बेसेनखौ दा अब्ला बेसेबां जागोन जोंनि रिचार्जनि बेसेनाहाय बेखौ नोंथांमोना साननो गोनां जानानै फैबाय दा नैबेबायदि बारायगोन होनना बुंदों बिथांमोना जुदि 179
जुदि नोंथांनि रिसार्चनि बेसेना दासिमाव सोलिगासिनो दं अब्ला 199 बेबायदि खालामना होगोननो बेनिफ्राय 399 बेबायदि दासिमाव नोंथांमोननि रिसार्चनि बेसेना सोलिदोंब्ला अब्ला फैबाय थानाय जुलाइ मान्थनि लास्ट दानावहाय बिथांमोना 49 बेबायदि बारायना होगोन होनदों अब्ला बेसेबां बुरजा जोंहा रिसार्च सोनांगौ जायो जोंहा गोबां रां इनभेस्ट खालामनांगौ जायो नङा होमब्ला मासै मास दा जोंनि बे कास्टमार्सफोरनि रिसार्च मबाइल रिसार्च बाहायग्राफोरनि थाखाय बे जोबोद दुखुनांथाव आरो गाज्रि खौरां मानो होनोब्ला बिथांमोना रिसार्चनि बेसेनखौहाय बारायगासिनो आरो बारायलांगासिनो दङ अब्ला जों साफ्रोमबो माबोरैहाय बे रिसार्चनि बेसेनखौहाय मास मोनफ्रोमबो बेबायदि गोबां बुरजा रां गारनानै सोनो हानो नङा होमबा लोगोफोर दा बेनिखायनो जों बयबो खौसे जानानै कास्टमारफोराहाय मबाइल रिसार्च कास्टमार्सफोराहाय डिमान्ड खालामनांगौ दा नोंथांमोना बेखौ एसे सानलायना नायबानो जाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय मा खालामनाया मोजां मानो होनोब्ला पाब्लिकफोरनि डिमान्डखौबो बिथांमोना प्राइभेट कम्पानिबाबो बिथांमोना एसेया गनायनांगौ जायो बेनिखायनो जों पाब्लिकफ्रा एसे डिमान्ड खालामनांगौ आरो रिसार्चनि बेसेनखौहाय जोङो जेसे हायो एसेनो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो खमायनांगौ होननानै बेबायदि डिमान्ड खालामनो हायो दा बिथांमोना बेबायदिनो बोसोरफ्रोमबो रिसार्चनि बेसेनखौ बारायलांबाय थायोब्ला फैबाय थानाय फिउचार जेनारेसनावहाय अब्ला जों मबाइलखौनो लानो हानाय नङा होमबा लोगोफोर मानो होनब्ला जोंहा मबाइल फनाबो जोबोद इम्परटेन्स जानानै फैबाय दानि डिजिटेल मुगायावहाय जोङो मबाइल एन्ड्रइड मबाइल फन नङाब्ला जेबो खामानि जाया मानो होनब्ला जोंहा गोबां खामानिखौ मबाइल फननि जोहैसो जोङो मावनो हायो बेनिखायनो मबाइल फना जोंनि थाखाय गोनांथार आरो जोंनि रिसार्च कास्टमार्सफोरनि थाखाय बे जोबोद दुखुनांथाव खौरां आरो नोंथांमोना बेखौहाय एसे सानलायना नायबानो जाबाय आरो बिथांमोनाथ' बारायखागोन जाहैबाय फैबाय थानाय समाव जुलाइनि लास्ट दाननिफ्रायनो बिथांमोना बारायनो होगोन रिसार्चनि बेसेनखौहाय स' दायो लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनबाय लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा जोंहा फैबाय थानाय समाव एयारटेल आरो जिअ बे मोननै प्राइभेट कम्पानि लिमिटेडाहाय रिसार्चनि बेसेनखौ कास्टमार्सफोरनो बारायना होबावसिगोन बे रोखा जाखाबाय दा बेनोमोन लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना डिमान्ड खालामनो हायो रायजो राजाफोर गासैबो ज' जानानै बिथांमोना एसेब्लाबो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो एसेब्लाबो पाब्लिकफोरनि डिमान्डखौहाय बिथांमोना रिकुवेस्ट खालामोब्ला बिथांमोना एक्सेप्ट खालामनांगौ गोनां जायो थ' बेनोमोन लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननो मिथिहरनो साननानै लाबोनाय जाबाय लोगोफोर जास्ट ओरैनो नर्मेल आपडेट्स हिसाबैहाय बिदिब्ला लोगोफोरनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थिनानै थाखायो आरो चेनेलखौबो नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबानो जाबाय दै लोगोफ्रा जाहाथे फिउचाराव नोंथांमोना बेबायदिनो गोदान लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन फिन खेबसेबाव थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार